मासि गरमब्रा नै माथो मानसि गारसो हरलायबाय हेलौ मा खालामदों? दं ओरैनो गरमावलाय माथो खालामनो ओमफ्राय मामोन आंनो दुर्गा फुजानि दख'ना ओमफ्राय ब्लाउस ओमफ्रायो गस्ला लंपेन्ट सेन्देल नांगौमोन। जागोन ओमफ्राय जाबायबो माबाफोर नांबावगौ जेबो नांला। जागोनलै गासिबो मोनजोबगोन थेंक इउ। दे फैबाय दानाबा माजोंबा बेराय माजोंबा बायना हर थाखा गैया फैसा गैया खामानि नागिराबा जाबावगोन बे सिखाफ्रा बहा बहा थायोब्रा नै माथो गस्लाखौ उल्थासो गानफ्रांबाय आंलाय जारलालै नै मासि गरमलै हाब अबाव थांनोब्रा हरलाय थांखुआ एसे मा डाबल डाबल कुइसनलाय आं बबेखौ फिननांगौ हाबाब थांखुखौ हरग्रोदोब्रा आङो थांखु जाग्रा मानसिफ्रा थांखु लाखानांगौलै हाब सिमि लानांगौ एसे हरबालाय माथो जायोब्रा हरदो आजिखालिनि गथ'फ्रा थांखु नुबानो जा हाबाब थेमाखौ जौ हरबाय थांखु नानायखौ हरखाबा मा जायो गैयालै आंहा एसेल' नादों हाब एफा बुरजा थांखुखौ सोर जानांगौ जाखो फंबाय नों होदों जादोना दे जाबाव दे नानायखौनो हरदो एसे गैया आं एसेल' नादों हरदो एसे हरदो हाब माथा खिथाब्रा नु जा नु हाब बहायथो थांमारो ओमफ्राय हैद दुर्गा फुजा फैगौनो बिनिनो हाजिरा मावहैनां हनै गोसोथोनायनिबो माबा मा जिनिस बायना हरनांगौमोनलै गस्ला लंपेन्ट दख'ना आया दुर्गा फुजाया दाख्लै जाखाङाखै होनबा हैद बुरबक बेलाय भुमिका मोसादोंसोमोन दा ए फेसबुकाव बोरलाबायनाया नंगौ आरो नङा माथो अ आच्छा दे होमबालाय दे थां गावबागाव फुजा जेखाइखौ दाउदै फाननोसो लोगो लाहैसै आं बेखौ दोननांगौब्रा है बेखौनो दोनसैलां ओइ बियाय ओइ सिथुबा नै माथो बियायसैलाय जिराय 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 हैद बियाय माखौ बारदावखो नोंलाय आंबा मानि टेनसनाव दंमोन रिंटन दोनदां आंनाव फन बुलाय रिंटनानो माखौ दोननो माखौ Unavailable on this number. A number incoming. रिंटनानो माखौ नै दोननो माखौ माथो नोंना इनकामिंआनो गैया हा फैसा जोब्बाय बेलाय दाना माजोंबा सोबाव ओइ बियाय खोथाया ओरैबायदि जाबायना दुर्गा फुजा फैगौ सानैजों दाउदै दखान हैनोसैथ' जोंनाथ' दामरिबो गैखाया सोरजों बेरायनो नंनायाथ' नंगौलै बियाय खामाय दामायबो गैखाया थ' बेखौनो हैसै दाउदै दैसेयाव 7.5 थाखा लाब जागोन जों बियाय औ माथो बबाव थांनोमोन आदैया है खामानि नागिरला बायदोंमोन आं आदै एसे खामानियाथ' दंमोनलै आदै नै बेखौ बायनांगौमोन दाख्लैनि खामलाफोर जा खि जानाय जोब्रा बेखौल' होनांला फै खोन्थाहैनांसै औ र' गस्ला लायनि दे सिखाव दंलै गस्ला खावो जों गामियाव ओरैखौ एवद्ला जोबलांना खुरनांगौ बैथिं एवद्ला हैनांगौ ओरैजाय आरोना औ ओमफ्राय सानसे हागोन ना बेखौलाय
Hei, hagen, हागोन ना hagen. सान्दुं गोसाथारा दे बैयाव रायलायनोसै फै Deh, yuk, hagen. गरमथारलै आदै बिफां सायाव रायलायनोसै बैयाव सियार दंमोन थांनाय थांनाय लाना फैनाय Deh, औ दे ओमफ्राय आदै बेसेबांसो लामारनो हा? बेसेबांसो लामारनो Hei, बारा नाङा दे 400सो होबानो जागोन बांद्रायगोन दां 400आ 350नि हागोनथ' आदै दे आदै दे जासिगोन दे ओमफ्राय दानो मावखानो ना मानो औ आं दानो मावखानोसै मावखाथारनोसै औ होमबालाय दा मावखांनानै आंजों एसे रायलायफैबानो जाबाय औ दे गय आदै सय दे जानानै लांखादो दायोनो दे औ दे मावहैदो दे होमबा दे आदै दे मोजां मावलाय ओइ दाबो खोन्थादो औ दे बे बालन्दा बोराया 400 थाखाखौनो होनो हाया जाहैबाय आरो 400 थाखा बिबाय ओइ निखा ओइ मा खालामदों ओइ नै हाग्रायाव दां हाजिरा आयु एफा सान्दुं गोसायाव औ माथो खालामनो गरिब मानसि ना बेसेबांथो हाजिरायालाय नै 400 थाखा बिदोंमोन आं नै बालन्दा बोराया माबा 400 थाखा बिनायखौनो 350 थाखाल' जासिगारबाय आइयै बे खुरिया बोरायनियाव मावो नामाब्रा थांगौला आंबोलाय बांद्राय सुखुआलै बे बोरायखौ सिन जाहोलां ओइ नोंथां थांखौ एसे लाय ए न गैया बायनाय जायाखै आं लाखायो आङो ए आच्छा नोंथां माथो हाग्रा एवनांलायनाय जाखो मा खालामनोब्रा नोंथां थाखा गैया फैसा गैया आइयै बिदिसो आरो सिख्ला गोसथोबाय माइला नै फुजा मेला खाथि सफैबाय आच्छा बिदिसो दा फैसा गैया हनै माबा दख'ना नांगौनो माबा हेन थेन माबा हाइ हिल नांगौनो हिनजावफोरबाथाय बिदिनोलै जि थाखा फैसा गरम गरम फैसा खालामबाय बे नोंथां आंखौ बेखौ ओंखायनो लानो बायो बावदोंसोमोन ना बालायलाङो आं ओंखायनो लाथ'वाखै आं गोसो थोनायाबो खम नङा आयु गिदिर माबा फिसा जिनिस नङा अबेनिफ्राय गोजाननि होननाया बै आं खनसे खोन्थानायालाय माथो बै उमुगा ओरैया ओरै ओमफ्राय नोंथाङालाय एसेबो सानथारला होमबा साननो माने आं गोसोथोनायखौनो लानो बादों नै थाखा फैसाल' खुरोब्रा हिनजावफोरबाथाय ओंखायनो बालायलाङो आं नंगौ नोंथाङा गोसोथोनो लानानै बिराद महा जारलायाव दं जारला ओरै थाङा ओरै फैया आया स'आ जाबाय आं नोंथाङाथ' बिराद गिदिर हाखराव गाब्रबाय ओरै गोदोनासिम नै थाराव आं जेरैखौ ओरै आज्लुंदों बिदिनो ब्र' हाब्रबाय ओइ नोंथां दे आंबो सोंबावनोसै एसे एवनि आंबो ब्लाड एवदो नै एवबावगोन ना